गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बीएससी गोरोबथा जादों, बीटीसी गोरोबथा जादों आरो 2020 मायथाइनि 20 जानुवारियाव बीटीआर गोजोन गोरोबथा जादों। बीटीसी गोरोबथानि समावबो बैफोर सरकारि नङै फरायसालि फरायसालिमाफोरा दंमोन। दुखुनि बाथ्रा, बैफोर फरायसालि फरायसालिमाफोरखौ थांनाय बीटीसी गोरोबथा खालामखांनायनि उनावबो बीटीसी सरकार सालायनाय बीपीएफ दोलोआ बैफोर फरायसालि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनायनि जेबो खामानि मावदियासै। नाथाय बीटीआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफायाव सरकारि नङै फरायसालि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनाय दफा लिरनाय दंमोन। बीटीआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बादियैनो थांनाय 29 डिसेम्बर सानखालि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बीटीआर ओनसोलनि गं 10 फरायसालिमाफोरखौ सरकारि कलेज महरै फोसावनानै होबाय। सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय उदालगुरि जिल्ला डिमाकुसि बालिसिटा गामिनि श्रीमन्त शंकरदेव फालिग्रा रायजो राजाया गोसो होसारनानै 50 बोसोर जानायनि मुङाव गाजा गोमजायै सनाथि मायथाइनि हाबाफारियाव दिनै बीटीआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बीटीआरनि एम डक्टर नीलद सरगयारि, बीटीसीनि बारग' बुंथिगिरि नेरसोन बर', डिमाकुसि एबसुनि आफादगिरिजों लोगोसे डिमाकुसि एबसुनि नेहाथारि लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरि आरो रायजो राजानि हेफाजाबजों बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंबाय। बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बीएससी जादों, बीटीसी जादों आरो 2020 मायथाइयाव बीटीआर जादों। बीटीआर गोरोबथायाबो जोंनि सुबुंनि थाखाय मोनसे गिदिर माइलस्टोन। इयुनाव बड'लेण्ड जायो जाया बे उननि खोथा, खिन्थु जों बयबो खौसे जायोबाथ' जाहैगोन। खिन्थु बीटीआरनि जोंफोरखौ गायसननो थाखाय थांखि लादों। बे जाफुंनायनि लामायाव गोबां फरायसालि फरायसालिमाफोरा दिनै सरकारि जायालासिनो गोग्लैनानै थालांबाय। थांनाय समावबो जोंनियाव सरकार दङमोन, 17 बोसोर सरकार दङमोन। बे 17 बोसोरनि समावबो बे कलेजफोरानो दङमोन। नाथाय जोङो बीटीआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो फरायसालिमा बेफोरखौ सरकारि खालामनांगौ, बेयाव जेबो क्राइटेरिया कन्डिसन थानो मोननाङा होननानै 6.3 बे दफायाव जोङो लिरनानै लाबोदोंमोन। आरो बेखौनो दिनै जोंनि बीटीआर सुक्तिया 3 बोसोर जानाय लोगो लोगो आरो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा 3 बोसोर जानायनि लोगो लोगोनो गिबि खेबनि थाखाय जोङो बे 6.3 बे दफाखौ जोङो मावफुंनो थाखाय हाबाय। गोबां कलेज दङ जोंहा, नाथाय जोङो गिबि खेबाव गंजि कलेजखौ जोङो सरकारि खालामदों। आरो आङो जोबोद साबायखर जासिगोन जोंनि बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ। बिथाङा जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव खनसेयावनो गंनै, दैमाकुसि आरो भेरगाव, बे गंनै कलेजखौ सरकारि खालामना होनायनि थाखाय बे ओनसोलनि गोबां रायजो राजानि खावलायनाय, गोबां रायजो राजानि आर'जलाइखौ बिथाङा मानिनानै गंनै कलेजखौबो सरकारि खालामनायनि बेबस्था लानायनि थाखाय बिथांनो आङो साबायखर जासिगोन। आरो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अनसायनाय आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि बिथोनजों जोंनि बीटीआर सुक्तिनि दफाफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दं। सोरखारा नैथि खेब गुबुन थांखि लाबोदों नामा बेफोरबायदि? जोङो बे फार्स्ट फेज गासै जोंहा बीटीआरआव 22 कलेजनि खोथाया फैदों। दा बिनि बाजाव जोङो 10 खानखौ होबाय आरो बिनि उनाव माखासे कलेजखौ जोङो होनायनि थाखाय राहा लागोन। बिनि उनाव हायार सेकेन्डारि कलेज, हाइ स्कुल, एमइ स्कुल बा एलपि स्कुल बेफोरो फारि फारियै फैगोन। जोङो आसाम सरकारनि गेजेरजों भारत सरकारखौ बुंदों जे लकसभा बिसायख'थिनि सिगांनो सरकारि खालामनाय जिफोर फरायसालिफोर बेखौ मावफुंनांगौ होननानै जोङो बिथांमोनखौ बुंहरनाय जादों। आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावगोन, गोबां कलेजाव प्रफेसारफोरनि पस्ट बा गोबां पस्टफोरा फैयाखै दासिम नैबे समाव, खिन्थु बे पस्टफोरा फैगोन। बिथांमोना दुखु जानो गोनां गैया, बिथांमोना एसे धोर्ज हमनानै गाव गावनि डिउटिखौ मावलांब्लानो जाबाय। बिथांमोना नार्भास जानांगौनिबो खोथा गैया। बिथांमोननि साखरियाबो रेगुलार जागोन, बेनि थाखाय जों बेबस्था लागासिनो दं। भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बे डिमाकुसि ओनसोलनि बालिसिटा गामि, बिथांमोना आसामनि जायखौ जोङो गुरु होननानै बुङो श्री श्री शंकरदेव बिथांनि फोसावनाय धोरोम एकचरन भगवत, बेखौ 50 बोसोरनि सिगां बे गामियाव गायसनदोंमोन। आरो दिनै बे 50 बोसोर जानायलाय बिथांमोना सनालि जयन्ती बे हाबाफारिखौ बाहाय फालिदों। आं बिनि थाखाय बालिसिटा गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोननो आङो आंनिफ्राय हामग्लायथि जासिदों। आरो जाय सुबुङा बे धोरोमखौ बे गामियाव गायसननानै गालांबाय, हयथ' गोबाङानो
दिनै जोंनि गेजेराव गैला बिथांमोनखौबो आङो सिबिहरदों खुलुमहरदों आरो धन्यबाद जासिदों आरो बालिस्टा गामिनि गासै रायजो राजाफोरखौ आङो साबायखर जासिगोन आसामनि जि श्री श्री शंकरदेवा फोसावनाय जि एकशरण भगवत धोरोम बे धोरोमखौ लादोंब्लाबो गोबाङानो साननो हागौ बे गामियाव हारिमुनि फारसे रावनि फारसे बा बर' हारिमु एबा बर' रावनि फारसे बे गामिनि सुबुंफ्रा एसे आनज्रायनानै दङ होनना नाथाय बिदि नङा जाय सोरबाफोर जुदि बिदि सानोबा बे गामिनि सुबुंफोरजों रायज्लायफैयोब्ला बा बे गामियाव बेरायफैयोब्ला नुगोन बे गामियाव गुबुन जोंनि बाथौ धोरोमनि बा गुबुन धोरोमनि गामियाव जेरैबायदि हारिमु बा रावफोरा सोलियो बेबायदिनो सोलियो बे गामियावबो आरो बे गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद सोद्रोम गावनि आसार खान्थिखौ फालिनायजों गेजेरजों हारि अनफावरि बे गामिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां खामानि मावनाय बिबानगिरिबो दङ दा बे हिसाबै साहित्य सभानिबो बिबानगिरि दङ गेलेगिरि दङ दा फारफ्रोमबो दिखाव बर' हारिनि थाखाय बे गामिया अबदान दङ आं बेखायनो बे गामिखौ साबायखर जासिगोन धन्यबाद जासिगोन बे धोरोमनि गेजेरजों गावनि गोसोनि साननायखौ इसोरखौ सिबिनायजों लोगोसे हारिनि गासैबो दिगखौबो बे गामिनि रायजोफ्रा खामानि मावलांगासिनो दङ आं बेनिखायनो बालिस्टा गामिनि रायजो राजाखौ साबायखर जासिदों आरो बिथांमोननि जि धोरोम सिबिनाय बेयो फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रों जाबावथों आं बेखौनो मिजिंथियो जय गुरु शंकर दिनै बालिस्टा श्रीमत शंकरदेव सत्रआ 50 बोसोर जाबाय बे 50 बोसोरनिनो जोङो सनाथि मेथाइ फोरबो खुंथाय 2023 जोङो सानथामनि हाबाफारि लानानै थांनाय 28, 29 आरो दिनै 30 दिनै जोबथा सान बेयाव जोङो बायदि हारिमु बेफोरखौ लानानै जोङो दिनैनि सनाथि मेथाइ फोरबोखौ जों खुंलांबाय जोंहा बैकुन्ठ गामि जालांनाय हरे कृष्ण महन्त आटा बिथांनि जोङो सेथि बालिस्टा सत्रआ सेथि गामि सेथि सत्र जोङो 1973 अर्थात 1933 मायथाइयावनो जोंनि सत्रआ गायसनजादोंमोन बेयाव जोंहा हरे कृष्ण महन्त आटा बरंगजलि श्रीमत शंकरदेव सत्रनि खत्राधिकार बैकुन्ठ गामि जालांनाय हरे कृष्ण महन्त बिथाङा जोंनि सत्रखौ खालामदोंमोन जोंनि गामियाव गासै 80 न'खर दङ गासैबो बर'जों जोङो माने बर' जानानैबो जोङो माने जोंनि गुरु श्रीमन्त शंकरदेव बिथांनि जोङो शिष्य जोङो एक करण हरिनाम धर्म बेखौ जोङो माने नाजावना लादों बेयाव जेबो माबा गैया जेबो अनाचार बिदि गैया बेयाव गासैबो माने खत्रिया नृत्य बायदिसिना दङ बेनि गेजेरजों मानसिनि जिउ दानाय बेखौबो जोङो सामलायलांनो हायो आरो बेखौनो नाजागासिनो दङ कृष्ण बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव